दङ नायनोनो हायाखै बैसागो टमेटा Amigos, सानैनि मोननैल' मालाय सनामालिया बेग लानायदो लाबोदों ओइ मैगं फानदों ओइ फिथा फाननायखौबो लाबावनोसो नांगौमोन थाबो ओंखारदों फिथा फाननायखौ मासे मोजां जुदुआ नोंनिया जुदुआ सिखांगासिनो भाइरास खालामनो नागिरदों दे दे जि साफाखाहाय जुदुआबो पानिलाव ओंखाम जाना फैदोहाय नङाबा जागौमोन फिथाखौ बेग नायनायखौ लादो Wah,